लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैदों आरोना। बे आपडेटआनो नोंथांमोना ओरैबायदि आरोना, जेब्ला जों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ ससियेल मिडियायाव मानि सायाव गोबां भाइराल जागासिनो दायो। आं बेखौनो बुंनो सानदों दि जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि ना धोरोमखौ लानानै गोबां भाइराल जागासिनो दं आरोना। बाथौ एन्ड ख्रिस्टियान ना बिसोर मोननैनि गेजेराव गोबां भाइराल जालांगासिनो दं। नोंथांमोना मा सानो? जों गावजों गावनो बर'जों बर'नो ना धोरोमखौ लानानै गोग्गानो नाङा, हारिखौ लानानैसो गोग्गानांगौ आरोना। मानो होनोब्ला जोंनि बे धोरोमखौ लानानै, धोरोमाथ' मा अनेक धोरोम थायो आरोना लोगोफोर, बर'नि गेजेरावबो जायफ्रा गाव गावनि धोरोमखौ लानानै गोग्गादों, गोग्गानो नाङा दै। अब्ला नोंथांमोना मा धोरोमखौ लानानै गोग्गानो नाङा। बिनिखायनो हारिखौ लानानै खौसे जानानैसो थानांगौ। मानो होनोब्ला जों गावजों गावनो बिदि धोरोमखौ लानानै मा बुलाय सुलाय दानलाय मानाय खालामो, गावजों गावनो नायनो बालायो, गावजों गावनो मा एना एनि। अब्ला बै बेलेग गुबुन जाथिफ्रालाय मा बुंगोन आरोना। गावजों गावनो बिदि नांलाय खमलाय बा गुबुन हारिफ्रा मा, गुबुन जाथिफोरा मा नाख्रेबनो बोलो मोनो आरो मा होनो ना। अब्ला जों मा खालामबावनो, जेब्ला काहानियानो जाना थाङोब्ला अब्ला बैफोरखौलाय मा ना। लोगोफोर, दा नोंथांमोना बेफोरखौ साननाय हनाय बुंनायफोरखौ नोंथांमोना नागारनांगौ आरोना। मिलायफिननांगौ, सिगांनि बायदि खौसे जाफिननांगौ, ज' ज' रायजो जालांनांगौ आरोना। हारिखौ खौसे लाखिनानै गोग्गोम लाखिनांगौ। बिनि बागै जोंनि बर' हारिफ्रा मानो गावजों गाव थेर फेथेर दाजा आरोना, खौसे गोग्गोम जानांगौ। गुबुन हारिफोरखौ नाहर, बिसोरो मालाय खौसे जायो। जोंनि बर' हारियालाय मा दंबावोना, मुथासेल' मोजोमगासेल'। बेनो गावजों गावनो मा खौसे नङाब्ला गुबुन हारिफ्रा गादबनो बोलो मोनगोन।